थाबाय लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय हेपि निउ इयार अल अफ इउ लोगोफोर इंराजि गोदान बोसोर 2025 नि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो बे गोदान बोसोराव जों बयनिबो गोसोआव गोदान मोनसे रंजानाय लाबोथों दानिया फैदो बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडियोनि सायाव सावरायनोसै आरो बे मिउजिक भिडियोनि मुङा मा आरो बे मिउजिक भिडियोखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय स' लोगोफोर लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय बे बोसोरनि 2025 मायथाइनि बिथांमोननि प्रडाक्शन बेनारनिफ्राय गिबिसिन मोनसे अराय जुगे जुगे मुंनि गोदान मोनसे अफिशियेल मिउजिक भिडियो फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर आरो बे मिउजिक भिडियोआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि हेलिना दैमारीजों लोगोसे नेरसोन बसुमतारी बिथां सानैखौ आरो बे मिउजिक भिडियोनि डाइरेक्शन एन्ड कोरियोग्राफखौ खालामदों अजय कसारी आरो राजेश बिथांमोना डिअपिखौ खालामदों मानधान बर' बिथाङा आरो बे गोदानै फैनो गोनां अराय जुगे जुगे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ जोङो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन स' बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां अराय जुगे जुगे अफिशियेल गोदान मिउजिक भिडियोखौ नायनो थाखाय एसे नेना थायोब्लानो जाबाय आरो सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों बयबो खोन्थाहरोब्लानो जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडियो सावथुनफोरनि बागै माखासे आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय